लरेन्स इस्लारि बिथाङाबो डनेट खालामगोन बिथांखौ जोङो गांसे आर'नाइजों बिथांखौ जोङो मान बावनो सानदों बिथाङानो श्री लरेन्स इस्लारि एमएलए क'क्राझार इस्ट कन्स्टिटुएन्सि दलं बेनि उनाव जोंनि बे खेलायाव डनेट खालामदों श्री गिरिधर ब्रह्म बिथाङा ट्रफि डनेट खालामदों बिथांखौ जोङो गांसे आर'नाइजों बरायनो सानदों बिथाङा सान्तिनगरनि बेनि उनाव बेस्ट प्लेयारखौ डनेट खालामदों श्री मानिक कुमार बसुमतारी बेनि उनाव फुटबल बे खेलानि थाखाय फुटबलखौ डनेट खालामदों जोंनि दतमा एरियानि सिमलागुरिनि बिथाङा जाहैबाय राजेन्द्रनाथ ब्रह्म बेनि उनाव उर्खाव गोरा ब्रह्म दतमानि बिथाङा डेइलि बेस्ट प्लेयारखौ बिथाङा डनेट खालामदों बेनि उनाव आरोबाव डनेट खालामदों सबिन ब्रह्म सेक्रेटारि बिथाङा बेन पार्टिखौ डनेट खालामदों सबिन ब्रह्म श्री जिरन बसुमतारी एमएलए गसाइगाव कन्स्टिटुएन्सि बेनि उनाव श्री रबिराम नार्जारी एमएलए कन्टिनाय क'क्राझार वेस्ट कन्स्टिटुएन्सि बिथाङाबो डनेट खालामदों बेनि उनाव दाबावैसो जोंनि गेजेराव नुजाथिफैनाय मानगोनां श्री रबिन्द्र बसुमतारी